नै गाबोन समफोर दुर्गा फुजा जानो थांगासिनो दङ ना ड्रेस बिसिगोन दख'ना नांगौ ड्रेस नांगौ बिमा बिफाया नोंसोरनो होगोन हाजिरा मावनानैबो बुथुमनांगोन नोंसोरनो नाथाय जेब्ला नोंनि बिमा बिफाया बोराय जागोन बुरै जागोन बै समाव नोंनि बिमा बिफाखौ जुदि नोङो डक्टराव लांनानै बिजि गंसे थुनो हायाब्ला नोंनि मेगननि सिगाङाव नोंनि बिमा बिफाया जुदि खानाय थाबायथिंबाय थानांगौ जायोबा नोंनि मेगननि समाव नोंनि बिमा बिफाया जुदि बिस्लायनानै जानांगौ जायोब्ला नोंनि मेगननि सिगाङाव बिमा बिफाया जुदि जिला जिला ड्रेस गानना थानांगौ जायोब्ला आरो बै समाव बिमा बिफाखौ नायनांगौ समाव नोङो ड्राग्स जानानै मोनजायाबा आखाइ खमफैबाय थाग्रा जायोबा जौ मोनलोङाबा आखाइ खमफैबाय थाग्रा जायोबा सानसे हाजिरा मावाबानो मोनजायै अबस्था जायोब्ला जुदि नोङो बेंगलर चेन्नाइआवसो थांनानै खामानि मावना थाहैनांगौ जायोबा नोंनि बिमा बिफाखौ सोर जोथोन लादो बिराद गिदिर जोंनि बे मोनसे रेसपन्सिबिलिटि दायित्व बेयो जोंनि बिमा बिफानि नैबे मटिभेसना जोंना बिसिम फैगोन बेखायनो जोङो मा जि खामानि मावो जों बेखौ गोसो होनानै जों मावनांगौ जों लेखाखौ जों फरायनांगोन मिथिबाय लेखाखौ जों मानो फरायनांगौ मिथिबाय फरायनायजोंसो लोगोसे जोङो बुहुमाव गिदिंनो हागोन फरायनायजोंसो लोगोसे जोङो गावखौ गाव गायसननो एबा दानो हागोन दायो जों बुजिबाय लेखाखौ मानो फरायनांगौ बुजिबायना नाथाय फरायनांगौ मटिभेसनाबो थिगानो दं नाथाय फरायनायनि जों माखासे आइडियाफोरखौ जोङो लानो रोंनांगोन जों लेखा फरायोबा कनसेन्ट्रेट होनानै जों फरायनांगोन कनसेन्ट्रेट बावसोमनाया बिराद इम्परटेन्ट दिनै बिराद गरम सोरबा सोरबा जिरायबाय सोरबा सोरबा जिरायनो हायाखै थांबाय नङा होमबा थानो हायाखै सोरबा सोरबाया थादों खिन्थु दिनै बे सेम जायगायावनो बेयाव मिटिं गैयालासिनो आं लेक्सार होआलासिनो माबा मोनसे फिल्म गोदान देखायगोन होननायमोनब्ला एक्टर एक्ट्रेस फैगोन होननायमोनब्ला गरमा लाखिनो हागौमोन ना टिकेट दानाबाबो नायबावगोन फैसा होनानैबाबो गरमबाबो मानो हाखो नाथाय दायो खिन्थु जों खोनासंनोबो हाया आरो बेखौ आरो मानसिया बिदिनोखा जाहैदों बे नोंसिनिबो जोंनिबो गोरोन्थि नङा मानसियानो बिदिखा बेखौ गावसो सोलायनानै लानो नांगौ जा खामानियाव खस्थ' मिथिबायना जा खामानियाव जाफुंसारनाय दङ बैनिया बिराद खस्थ'खा आरो जा खामानिखौ खस्थ' खालामबा जोङो माने खस्थ' खालामबा जाफुंसारो बेखौ जों मावनो बायो मिथिबायना जाय खामानियाव जों जाफुंसारनाय दङ जिउआव जाफुंसारो बे खामानिखौ जों मावनो बायो मानो बियो खस्थ' बेखौ जों मावनो बायो बेखायनो जोंसो खावलायगोन जोंनाव कनसेन्ट्रेटआ जोंनाव थानांगोन गावखौ बावसोमनो हानाया फिल्म नायोना बयबो नायो फिल्म मा फिल्म नायदों लकेल कमफु नायदों नुवाखै बर'नि मा फिल्म नायदों जेब्ला बागोदो फिल्म नायनायखौ जेब्ला फिल्म नायो फिल्म मोनसेयाव बेसेबां गोबाव थायो टाइम मेक्सिमाम फिल्म मोनसेयाव 2 घन्टा 2.5 घन्टा नंगौना नङा जेब्ला नोंसोर फिल्म नायखाङो काहानिखौ खोन्थाजोबनो हायो नाया फिल्मनि काहानिखौ खोन्थाजोबनो हायो नाया गोसोआव थायो ना थायो गोसोआव गासिबो थायो लेखा फरायबा थाया बेनि डिफारेन्स दं जेब्ला फिल्म नायो नोंसोरो फिल्म नायफुबाय थानाय समाव नोंसिनि बिमा एबा बिफाया ओंखाम जानोसो होनना लिंहरोबा मा होनो दे र' जाथ'वा ना जोबथारसिगोन दसे उनाव नायगोन होननानै नङाबा उखैयाखै होनना बुंगोन फिल्मखौ बे नायो सेम जुदि लेखा फरायबाय थायोबा ओंखाम जानो लिंहरोबा मा होनगोन र' बिराद मेथ्स बानायदों हाथारसिगोन नोंसोरा दसे थाना जाहैगोन होनगोन नामा बिराद फरायगासिनो आं जोबथारसिगोन एसे फरायबावना होनगोन नामा होना डाइरेक्ट थांगोन जोबथारनानै बेनो डिफारेन्सआ नों लेखाखौ बावसोमनानै जों फराया फिल्मखौ बिदि बावसोमना फरायो लेखाखौ मानो फरायो फिल्मखौ मानो नायो बिराद फुरथि मोनसे फिल्मखौथ' रागा जोंनानै नाया मा फिल्मखौ